हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोनांथार भिडिअ लाबोदों। खायफाया बुंहरदोंमोन जे खोमसि फोथायनायनि सायाव एसे एबा रनसाय लिर होननानै। दा बे बेलायाव नोंथांमोननो होनो नागिरनाय जादों। बे जाहैबाय खोमसि फोथायनायनि नट्स एबा खोमसि फोथायनायनि सायाव रनसाय लिरनाय। दा मोननैबो जागोन, बेयो सोंथि हिसाबैबो लिरनो हागोन आरो मोनसेया जाहैबाय एसे हिसाबैबो लिरनो हानाय जागोन। दा बेयाव रनसाय हिसाबै लिरनो थाखाय नोंथांमोनहा मा बेनि फार्स्टनिफ्राय फारि फारि जोबजासिम फरायग्रो खनसे, बेनिफ्राय नोंथाङा नोंथांनि रावखौबो सो, अब्ला साबसिन जागोन। दा बेयाव नायदो खोमसि फोथायनाया मा, मोनबेसे बाहागोनि दङ, मा मा बायदि फोथायनाया खोमसि फोथायनायाव गोलैयो, बर'आव मा मा खोमसि फोथायनाय दङ बिनि बिदिन्थि, बेफोरखौ होनाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन बेवहाय। दा बेखौ डाउनलड खालामनानै नाय, फिसा फिसा लिरदों, गोलावानो बेयो 10 मार्कनियाथ' थोजासे जाखागोन। आरो बेनिफ्राय हायोबा गुबुन लादेरबाव बिजाबनिफ्राय, मानोना मोनसेयानो साफिसियेन्ट नङा, बेखौ नोंथांमोना मिथिगोन। बेनिफ्राय बेखौ नांगौबा डिसक्रिपसनाव लिंक दं, डाउनलड खालाम, बेनिफ्राय फरायनानै ला, नांगौबा लिरख', बे आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन एसेफोर नोंथांमोना बड' रनसाय बे प्लेलिस्टआव थांबा नुनो मोननाय जागोन। दा बेखौ नोंथांमोना नाय। एसेनोसै, गोजोन्थों।